दावागुरि लाइमोन क्लाबनि बानजायनायाव सानसेयारि सेथि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दावागुरि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव सानसेयारि सेथि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै फुंबिलिनिफ्रायनो जागायबाय। फुंबिलियाव फिरफिलाव उरायहोनाय रुंसारिफोरनो बिबार बावनायनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ बारग' एमएलए हिमेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे जोलुर बादायलायनायाव सोनाब बंग'नि मोननै हानजाखौ लाफानानै गासै 8 हानजाया बाहागो लागोन। दावागुरि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि थाखाय खामानि मावनानै जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोसो बोनो थांखिजों बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों होनना फोरमायथियो दावागुरि लाइमोन क्लाबनि बोसोनगिरि बिनेश नार्जारी बिथाङा। जोंनि बे क्लाबा जे बे हाबाफारिखौ आवगायनानै दिनै मोनसे सिमां बादि साननानै थानाय बाथ्राखौ मोगथाङाव नुजाहोनायनि थाखाय गोसो गोरबोजों क्लाबनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे हाबाफारियाव जायफ्रा मावदों बिसिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावग्रोनाय थाबाय। आं बे हाबाफारियाव आं बेखिनिखौल' बुंनो सानदों जे थारैनो जों बे क्लाबखौ दिहुननायाव गिबिसिन गोबां खस्थ'नि गेजेरजों जों बे क्लाबनि हा आरो लोगोसे माने बे नुजाथिनाय महरखौ दिनैसिमाव बोहैबोनानै लाबोनो हादों। दा बाथ्राया जाहैबाय बे हाबाफारिखौ लानायाव आं बेखिनिखौ गोजोननाय मोनदों जे थारैनो जोंनि बे क्लाबखौ जे सृष्टि खालामनायाव गोबां मानसिया दिनै मुंख्लं जालांबाय। बे मुंख्लंफोरनि मुङै जे दिनै मोनसे गोसोखांनाय मोनसे मेम'रियेल जे मोनसे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों मुलुगाव बा जोंनि ओनसोलाव बा रायजोआव मोनसे फोसावनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों, बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोबा थांना थानायाव बेफोर मोनसे बिहोमाखौ फोरमायथि लांनायनि गेजेरजों गाव गावनि बे ओनसोलनि मोनसे सोद्रोम थांना थानाय बा जोंनि जे मोनसे सुबुंनि जे सोद्रोम आबहावाखौ फोरमायथिनायनि मोनसे आबहावा जायो। बेसेबां दोलोआ बाहागो लागोन बे बेवहाय आसाम आरो बेंगल गासै दाइनथा माने जोलुर टीमा बादायलायनो बाहागो लाफैगोन। बे बादायलायनायाव जाय बिथांमोना देरहासार जानानै थांगोन, जाय सेथियाव देरहागोन बिथांमोननो 30,001 रां आरो नैथियाव जाय देरहागोन बेनो 20,001 रां हिसाबै बान्था होनायजों लोगोसे ट्रफि बावगोन। बे जोलुर बादायनायखौ दिनैनिफ्राय 3 बोसोर बादायलायनायनि हाबाफारिखौ समायखिरा लादों। बेखौ जों मालाबाबो फेलें खालामाजासेनो बोसोरफ्रोमबो मावनानै जाफुंसार होनो थाखाय आजावदों। आरो बेजों लोगोसे आरोबाव जुदि बेनि अनगायैबो गोसो गुदुं मानसिफोरा बेयाव माबाफोर सहाय सहजुगिता होनो आवगायबोयोब्ला निस्सय बेबादिनो जाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागोखौ माने हाबाफारिखौ ओरैबायदि लानाय जों नुनो मोनदों बा आं बेखौनो बुंगोन जे फुङावनो फिरफिला बिरहोनाय आरो लोगोसे मुंख्लंफोरनि मुङै माने मुंख्लंफोरनि बागै बिबार बावनाय बेफोर हाबाफारिजों लोगोसे फारियै जाबोगासिनो दं। बिनि उनावहाय दा नेम बादियै आलासिफोरखौ एफा एनै गुदुं साहा लोंहोनानै एसे जिरायनायनि उनावनो लोगोनो जोंनि बे गेलेनाय हाबाफारिखौ आवगायगोन। बे आवगायनायनि हाबाफारिया बेबायदिनो सानसेनि हाबाफारि बादियै जाबाय थागोन। बेखिनि